जोबथारनायाव जेरै आइजोफोरनि जेनाखि खारनाय बादायलायनाय 100 मिटार रेस बेयाव जोंहा बिथांमोननि एकदम हायला हुइला एकदम हायला खारनायखौ नुनानै जोङो बिसोरनो बेफोरबायदि कम्पास जानानै जोङो मिया सावरायलायनानै जों बिसोरनो साहा लोंनो प्राइज माबा खालामनाय जादों रांनि दा जोंहा मैयानि जेनाखि आइजोफोरनि जेनाखि 100 मिटार रेस खारनाय जाबाव थर्ड प्राइजखौ मोनदों जाहैबाय सुलेखा बसुमतारी आं बिथांखौ प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायहरबाय जा थर्ड प्राइजनि थाखाय 100 रां बिथाङा आंनो प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायहरबाय आरो बे प्राइजखौ मोननो थाखाय आङो जोंनो आदै दिलीप बसुमतारीखौ आं खावलायबाय बिथाङा 100 रां थर्ड प्राइज मोनदों साबायखर थाबाय आरो जोंहा सेकेन्डआव जेनाखि 100 मिटार खारनाय दा सेकेन्डआव मोनदों जाहैबाय रश्मि बसुमतारी आं बिथांखौबो प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायबाय दा सेकेन्ड प्राइजनि थाखाय 150 रां आं बे प्राइजखौ मोननो थाखाय अमर बसुमतारीखौ खावलायबाय 150 रां आरो जोंहा फर्स्टआव थांदों जाहैबाय जसना बसुमतारी बिथांखौ प्राइजखौ लांफैनो थाखाय खावलायबाय जा फर्स्ट प्राइजनि थाखाय 200 रां होनाय जादों आरो आं बे प्राइजखौ होनो थाखाय जोंना आदै सिम्बु बसुमतारीखौ खावलायबाय जोंनि दिनैनि जेनाखि प्राइज राननाय हाबाफारि जोंना बेखिनियामोन आरो फैगोन बोसोरफ्राव बेनिफ्राय साबसिन जाहाथे बाहागो लाबो बयबो मिजिं थिबाय बयबो बाहागो लाबो जाहाथे आरो जोंहा मैया होस्लाबनो हायि जोंहा काबादि दंबावो उन्दै उन्दैसा हिनजावसाफोरजों मैया देरहानायजों बिसोरनो फाइनाल राउन्ड जागोन बिथांमोनखौ थाब थियारि गथ'नो ओंखारनानै खेलाखौ गेलेनो थाखाय आं खावलायबाय आरो जोंहा लुंगा पार्टनार जाहैबाय फार्स्ट प्राइजखौ मोनदों जाहैबाय प्रफुल्ल बसुमतारी थाबैनो प्राइजखौ लांफैदों आरो प्राइजखौ होनो थाखाय आं आदै सिम्बु बसुमतारीखौ खावलायबाय बिस्कुट ना बिस्कुट दा बाजै गोथाव रुबुआ मोनसिम जाखो ए चेस मानो दाबो फैदिया फैद' दे जोङो खालमासि साबसिन हामसिन खालामनो नाजागोन दे ओंखारदो फुटबल